जावैनो जोलै लाबोलायबाय नै, नायबानो जाबाय नै, फुरा गोजा गोजा। दा माबायदि हायो ओरै देखाय। आखायाव जेबो गानाखै नै। हानायखौ खोन्थालाय। बेबायदि हादो, बेबायदि हानांगौ आरोना। मानसिफ्रा माबा गानो, ग्लभ्स गानबा बांसिनसो आलौवो। आं ग्लभ्स गाननानै बिदिसो खालामो आरो। एसे केयारफुल, मोजाङै माने एरख'नांगौ आरोना, नङाबा आलौवोबो। खिन्थु आं एरख'बाय थानायखाय आं जेबो मोनला आरो, मिहि लासै। बेलाय नै बेबायदि आरो। ओमफ्राय बायसान्सआव देन्था जयोब्ला नैबिदि स्टिक लानांगौ आरो। बे स्टिकखौ एसे गोफाद खालामदो ओरै, बेयावहाय बिदि सुनानै बिदि हमनांगौ आरो। ओमफ्राय बिदि हमनानै ओरै हादो। बिदि हादोलाय, ओमफ्राय बेखौ बिदि एरख'दो, बेबायदि आरो। बिदि एरख'नांगौ आरो, सेरथानानै बिदि नाबथादो। बिराद मोजां स्र' जायो आरो। नै बेगर गैला दा बेयाव। ओमफ्राय नोङो दैजों गाफ्लेनोबो हायो। दैजों सागं सानाया, आथिं गानानै सागं खानाया, गाफ्लेनानै सागं सानाया माने थायो आरो, एसे एसे अबेबा अबेबा थालाङो। खिन्थु नै बिदि एरख'बा बेगर मोनसेबो थाया आरो। नाय, खुनु बेयाव बेगर मोनसेबो थाया बेबायदि आरो। एसे सम लायो, खिन्थु बेबायदि खालामनो हायोबा मोजां आरो। आं देखायबावनि आरोबाव थाइसे हानबावनां। एकदम जोलैया अरिजिनेल दै, बरिया गोजा गोजा फुरा रेड, नायबानो जाबाय। हास'लायबाय नै, ओमफ्राय नै बिदि। बेगरा नै अबेबा अबेबा बिराद बेगर थायो, बेखौ नायबानो जाबाय नै। ओमफ्राय अबेबा अबेबा माने बेगरा बिराद खम आरो, बेबायदि एरख'नांगौ। थस खालाम, ओरै आंखौ खेबलायब्रा। बेबायदि एरख'बाय थानांगौ। एसे खस्थ', खेथि मावनाया सहस नङा। बिनिफ्राय गायनाय समा मानसिफ्रा सोरबा सोरबा दाख्लै सेप्तेम्बरावनो गायदों। खिन्थु सेप्तेम्बराव गायोब्ला बिराद थैनाया बारा जायो, मानो होनबा गरम बारा, ओमफ्राय अखा, बेबायदिना बेमारा बारा जायो आरो। मथा मथि 100आव नोङो 1%बो बोरैबाबा बासिनो हानाय नङा आरो, बेबायदि जायो। खिन्थु बेस्ट गायनो होनोब्ला अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, बेयाव बिराद बरिया जायो आरो। ओमफ्राय दा बेखौहाय नाय, बे बेगरा नै बेखिनिया बारा नङा, बेयो सेरसेनि आरोना। दाबो दंबावो नै, इथिंजाय नायबाव, बिदिनो दंबावो। सेरसेमोन गासै, बांद्राय जिरख'नोबो हाया होननानै आं सेरसेयाव लाबोदों आरो। लाबावगोन आङो 6-7 केजि गाहाम जावैयो बोसोरे। फुलिबो आंनाव मोनगोन आरोना। ओमफ्राय आं माने बिदिनो फ्राय समाव अक्ट'बरसोआवसो आं जावैखायो आरो। ओरैजाय नभेम्बरनि एसे सिगां माने गायनो मोननाय आरो। बे समावबा थैया आरो, बे सिजोन। ओमफ्राय हायाबो माने जोंना दै थायो नालाय, बेबायदि आरो। जुदि नोंथांमोना फुलि नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन, आं हरनो हागोन आरो। बेबायदि बिराद पियर आरो जोलैया। खस्थ'। दा नै फाइनालि बेगरा नै माबायदि नायदो नै, बे फुरा बेगर। बियो मथा मथि अबेबा बेरगोन, अबेबा बेरा। होमब्लाबो माबासो ओंखारना ओंखारा, 5000सो टारगेटआ, 5000सो ओंखारनांगौ माबायाव सेरसेयाव आरो। ओंखाराबाथ' उफाय गैला। दा बेरनाय बेरैनिबो खोथा थायो आरो। ओंखायनो अभार एक्सेस जावैखानांगौ आरो। आं 5निफ्राय 6 केजि आं बोसोरै आं जावैनाय जायो आरो बेबायदि। दोनथ'दो।